खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोबां अखा हानायजों सेरेन दैमानि हरखाबै लोमसावनायाव धेमाजि जिल्लानि मिसामारा गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय बरिमुरि बर' गामि आरो मासकुवा गामियाव दैबानाजों गासै गं 120निबो बांसिन नखरनि गोबां खहा जायो। मोननै गामिनि गासै 85 नखरनि सुबुंफोरखौ सानजारि नोगोराव थानाय एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव रिलिफ केम्प महरै दोनफैनाय जायो आरो बिथांमोननि बे दुखुनि समाव बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद DDC एबसु धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारी DDC आबोब आरो दखरा UBPO एबसु आबोब जथायै नुजाथिनानै खौरां लानायजों लोगोसे बिथांमोनखौ जेसे हायो हेफाजाब होनायनि खोथा होयो। गावनि बिमा हादोर भारत हादोरखौ BSFआव थानानै 36 बोसोर सिबिनानै गावनि आंगो न' फारसे सफैफिनबाय बबेन बर'आ बर्डार सिकिउरिटि फर्स एबा BSFआव थांनाय 1990 मायथाइयावनो हाबहैनानै भारत बिमा हादोर रैखाथिनि थाखाय गोख्रों 36 बोसोर खामानि मावबोनानै गावनि आंगो न' फारसे सफैफिनबाय एबा फैफिनबाय। तामुलपुर जिल्ला दारकुसिनि बबेन बर'आ गोबां खैफोद आफोदनि गेजेरजों गोलाव सम हादोर रैखाथिनि थाखाय खामानि मावबोनानै गावनि न' फारसे सफैफिननाय समाव गामिनि रायजो राजाफ्रा खाम सिफुं जथा दामनानै हायला हुइला मोसानानै आर'नाइ आरो बिहु फालि गानहोनानै गावनि न' फारसे बरायनानै लाबोदों BSF कनस्टेबल बबेन बर'खौ। दिनै 12 घन्टा बन्द फोसावदों बिजनी महकुमाया। दिनै फुंनि 5 बाजिनिफ्राय जागायनानै बेलासिनि 5 रिंगासिम गासै महकुमा बन्द जादों। कास्रि बिस्रै बुथारजानाय जीबानन्द बसुमतारीनि थार बिजिरनाय नागिरनानै दिनै बिजनी महकुमानि सिङाव थानाय गासै दखान गला गारि मटर बन्द लाखिदों। थांनाय 29 जुलाइ मोनाबिलियाव बिजनीनि जीबानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीखौ साथाम दुथांफोरा बुथारनाय जाथाया गासै बिजनीखौ इयुननि थाखाय साननो गोनां खालामदों आरो बिजनीयाव थानाय गासै हारिनि फरायसा आफादफोरजों लोगोसे बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बर' थुनलाइ आफादा खौसेयै दिनै जीबानन्द बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरि अमृत सरकार, आशिष मदाक आरो सन्जय साहा साथामखौबो फासि होनांगौनि दाबि खालामदों। दिनैनि जथायै 12 घन्टा बिजनी महकुमा बन्द फोसावनायनि गुबै दाबिफोरा जादों फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ, दायनिगिरि अमृत सरकार, आशिष मदाक आरो सन्जय साहा साथामखौबो फासि होनांगौ, रुंसारि जीबानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीनि नखरनो सोरखारनिफ्राय 1 कोटी राङारि अनसुंथाइ होनांगौ, रुंसारि जीबानन्द बसुमतारीनि नखरनो सरकारि साख्रि होनांगौ। बेफोर गासै दाबिफोरखौ लानानै दिनै गासै बिजनी महकुमाया बन्द फोसावदों। बेबाराव फिन धुबुरीयाव गेदेर आइजो देहा फालांगि बोस्रांदों। मोनसे गेस्ट हाउसआव हटेलाव सा 6 सिख्ला आइजो देहा फालांगि हमदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामाव गोबां गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरनि फारसे गोख्रों नोजोर लाखिबोदों। बेबादिनो BTCजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव थानाय इउनिसेक्स सेलुनफोराव गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों। बेबादिनो आरोबाव पुलिसनि अपारेशनाव धुबुरीनि पुलिसा मोननै हमस्टेनिफ्राय सोलिनाय सेक्स रेकेटखौ हमनो हादों, जेराव सा 6 सन्देह गोनां देहा फालांगिरिया लोब्बा गोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामनो थाखाय एरेस्ट खालामनाय जादों। आसाम अरुणाचल सीमायाव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। माजबात पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव आसाम अरुणाचल सीमायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिखौ हमनो हादों। माजबात पुलिसा मोनसे जर'खा सुलुंनि गेजेरजों गोख्रों सिग्रोमनायाव माजबातनि कुसुराबारि गामिनि बुटियामारि गामिनि साखाथियाव 344 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरि जाय बर' सुबुं बिथांखौ हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनिफ्राय श्रीरामपुरसिम राजा लामायाव हरखाब जाब्रबथाय जाबाय थानाय थावनिफोरखौ नायदिंदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफान आरो जिल्ला बेंगिरिया। थांनाय 3 बोसोराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनिफ्राय
श्रीरामपुरसिम राजा लामायाव हरखाब जाब्रबथायनि गेजेरजों गोबां सुबुंफ्रा जिउ गोमाबाय। बेबायदि हरखाब जाब्रबथायखौ होबथानायनि थांखिजों दिनै क'क्राझार जिल्ला खुंथाय, क'क्राझार हान्थामेला बिफान आरो क'क्राझार जिल्लानि एसपि नेशनेल हाइवेनि मावफारियाफोरा बेबायदि हरखाब जाब्रबथाय जाबाय थाग्रा थावनिफोरखौ नायदिंफैयो। नायदिंनायनि गेजेरजों माबोरैहाय राजा लामायाव हरखाब जाब्रबथायखौ होबथानो हागोन, बेनि थाखाय नेशनेल हाइवेनि मावफारियाफोरखौ थाबैनो राहा लानो खावलायो। बेजों लोगोसे राजा लामायाव बेटारि गारि एबा इ-रिक्सा सालायनायखौ होबथानो थाखाय सालायग्राफोरखौबो लानानै सावरायलायो। सावरायनायजों लोगोसे गासैबो बेटारि गारि इ-रिक्साखौ राजा लामायाव सालायनो नाङा होननानै क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि अफिसार बिथां दजेन बसुमतारिया बेबायदि फोरमायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।